Hello लोगोफोर welcome to back my indie mixer YouTube channel. So guys आंनि indie mixer YouTube channel दिनै नोंथांमोन बयखौबो बरायबावबाय। दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावदों। बे भिडिअआनो जाहैबाय आङो मैया दाख्लैफोरनिफ्राय बेबायदिनो ससियेल मिडियाआवहाय फेसबुकफोरावहाय माखासे जोंनि फिमेल एक्ट्रेसफोरनि आरो माखासे बेबायदिनो जोंनि बिटिसि चिफ हाग्रामा महिलारि सार बिथांमोननि फट'खौहाय बेबायदिनो एडिट खालामनानैहाय गुबुननि बडिजों एडिट खालामनानै बेबायदिनो गाज्रि बदनाम खालामनाय गाज्रि मुं सुनाय नैबेबायदि सासे मानसिया एडिट खालामनानैहाय हगारगासिनो दङ। दा बिथाङा मा साननानै बेफोरबायदि खामानिखौ मावदों जोङो मिथिया। बिथाङा गावनि रोंगौथिनि सायावहाय गावखौहाय मोजां लामाजों गावखौ सिनायथि होनो नाजादों ना गाज्रिनि लामाजों गावखौहाय गावनि आखल आखुफोरखौहाय बेबायदिनो ससियेल मिडियाआवहाय गाज्रि आखु दिन्थिलांनो नाजादों। दा बिथाङा मा साननानै बेबायदि मावदों जोङो बेखौ मिथिया। दा बे बिथाङा एडिट खालामनानै बेबायदि हगारदों बिथाङा गावनि मान सन्मानखौ लाखिगोन ना हारिनि मान सन्मानखौ लाखिगोन। दा बिथाङा हारिनि मान सन्मानखौ फाननो नागिरदों आरोबाव जोंनि माखासे बेबायदिनो हारिनि फिमेल एक्ट्रेस आरो जोंनि बिटिसिनि मानगोनां चेयारमेन हाग्रामा सार बिथांमोननि फट'खौ बेबायदिनो गाज्रि एडिट खालामनानैहाय गुबुननि बडिजोंहाय बेबायदिनो खर' आरो गोदनाखौ एडिट खालामनानैहाय बेबायदिनो गाज्रि मुं सुगासिनो दङ। दा बिथाङा बे खामानिखौ मा साननानै बेबायदि मावदों जोङो बुंनो हाया। दा बेखौ लानानै जोङो दान्दिसे सावरायनि फै लोगोफोर। नोंथांमोनाबो बिनि सायावहाय मा सानो अन्नानै बे कमेन्टआवहाय दा लिरनानै आंजोंहाय बेबायदिनो सावरायहरब्लानो जाबाय आरो। दा नाय लोगोफोर आं खोन्थानो दिनै नैबे फुजा एक्ट्रेस फुजा बिथां बेथ' जोङो नायोब्लानो सिनायखायो। बिनि बडिखौ नाय आरो बिनि फेसखौ नाय आरो गोदोनायावहाय नाय एडिट खालामनायनि जोङो सिनायखायो गोदोनायावहाय जेसेबांनाखि एडिट खालामनानैहाय सेम नों सिनायहोनो नाजाया मानो अब्लाबो एडिटिंआ माबायदि आरो बिनि फेस खेबनाया माबायदि जोङो बेखौहाय जोङो सिनायनो हाखायो। दा नैबे फुजानिखौ नाय बेथ' पपुलार दिनै जोंनि बर' हारिनि माखासे बेबायदिनो बड' फिल्म इन्डास्ट्रिफोरावहाय दिनै जाखांफुबोनाय बिथाङाबो सासे बर' एक्ट्रेस। दिनै बिथांनि फट'खौनो गुबुननि बडिजोंहाय नैबेबादि एडिट खालामनानैहाय बिथांखौ गाज्रि मुं सुबोगासिनो दङ। दिनै बिनि आखायावहाय गोदोना बडि गासिमबो नैबे पिक्सार नुनाय बे बडिया बिनि फुजानि नङा। बिनि जास्ट बिनि फेस आरो गोदोना नैबेल' फुजानि। बेखौहाय एडिट खालामनानै बे जाय बिथाङा एडिट खालामदों बियो बेबायदि एडिट खालामनानै बेखौ गाज्रि मुं सुगासिनो दङ। बिथाङाथ' सासे गाज्रि मानसि नङा आरो समाजाव बेबायदि ससियेल मिडियाफोराव माब्लाबाबो बिसोरनि गाज्रि पिक्सारा माब्लाबाबो गोसारफेराखै। दिनै बिथांमोनखौ बांसिन थुलुंगाखांहोनायनि अनगायैबो दिनै बिथांमोनखौ गाज्रि मुं सुबोनोसो नागिरबोगासिनो दङ। दिनै बे फुजा दिनै पपुलार एक्ट्रेस जोंनि बर'नि बिथांमोना जाखांबोगासिनो दङ। बिथांमोना माब्लाबाबो बेफोरबायदि निखेट आरो बेफोरबायदि गाज्रि फट' माब्लाबाबो एगाराखै। दा बिथांमोनखौहाय मा साननानै बे जाय बिथाङा एडिट खालामनानै हगारदों बिथाङा बिसोरखौ मानो बेबायदि गाज्रि मुं सुनो नागिरदों आरो बेफोरबायदि मानो गाज्रि बदनाम होनो नागिरदों मानि थाखाय बिनि नोंथांनि बेबायदि खालामनायनि मेन रिजोना मा बेखौहाय जोङो मिथिनो लुबैदों। दा मानि थाखाय नोङो बेबायदि खालामदों जोङो बेखौ मोनथिनो लुबैदों। आरोबाव बेखौ नाय बेयो संगिना ब्रह्म बिथाङा सिगांनिफ्रायनो पपुलार एक्ट्रेस। दिनै बिथांमोनखौहायबो बे संगिना ब्रह्ममोनखौबो रावबो सिनायि गैया जोंनि बड'लेण्डआवहाय। दिनै उन्दै गेदेर गासिबो बोराय बुरै बे संगिना ब्रह्मखौ सिनायि गैया। बिथाङा सिगांनिफ्रायनो जोंजों सिनायथि जाबोनाय सिमांना मोगथां फिल्म आरोबाव बिहामजो रानि बेयावनो गोबां पपुलार जाबोनो हादों नैबे संगिना ब्रह्मआ। दिनै बिथांनि फट'खौबो आरोबाव दिनै बेबायदि एडिट खालामनानैहाय गाज्रि मुं सुबोदों बे बिथाङा। बे मानि थाखाय बेबायदि बिथांमोनखौबो गाज्रि मुं सुनो सानदों बिथाङा मा साननानै बेबायदि एडिट खालामनानैहाय बेबायदि फेसबुकआव आपल'ड खालामदों मानि थाखाय। दा बेनि रिजोनखौहाय जोंनो नांगौ। दा मा बुङो लोगोफोर दिनै संगिना ब्रह्मनि बे बडिखौ नाय। दा बडिया बे संगिनानि नङा नाथाय फेसआ संगिनानि। दा बेबायदि खालामनानै मोननैजों कनभार्ट खालामना होनानैहाय दा मा खालामनो सानदों बे बिथाङा। जाय बिथाङा बे फट'खौहाय एडिट खालामदों फट'खौ एडिट खालामनानै गावनि ससियेल मिडियाआवहाय फेसबुकआवहाय दिनै आपल'ड खालामगासिनो दङ बियो। नोंथांमोना नायोब्ला नुखागोन। आं मुंखौ खारिलायले नोंथांमोना गोबाङानो नुबाय जानो हागौ। मा साननानै दिनै बेफोरबायदि खालामनानै बियो मा खामानि मावनो सानदों। ससियेल मिडियाआवहाय जोंनि बर'नि गाज्रि आखुथायखौ नुजाहोनो नागिरदों।
मोजांनि लामाखौहाय मोजांनि खामानिखौ मावनो एगारनानैहाय दिनै गाज्रिनि लामाखौसो दिनै मावनो बियो आखायाव लादों। मा जाहोननि थाखाय जोङो मोनथिनो मोना ना। आरोबाव नाय दिनै नैबे जोंनि मानगोनां हाग्रामा सार बिथाङा दिनै बिटिसिनि चिफ दिनै बिथांनि फट'खौबो बेबायदि इडिट खालामनानैहाय दिनै बिथांखौबो गाज्रि मुं सुबाय। दा मानि थाखाय आरोबाव जोङो नुनो मोनबावो ओरै जोंनि भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि नै बिथांनि फट'खौबो बेबायदि गाज्रिथारैहाय इडिट खालामनानै बेबायदि हगारदों। दा फेसबुकाव ससियेल मिडियायाव मा जाहोननि थाखाय दिनै बेबायदि हगारबोगासिनो दङ। सिगांनिफ्रायनो जोंनि माखासे बर' लाइमोनफोरा दिनैसिमबो ससियेल मिडियाफोरखौ एबा फेसबुकफोरखौहाय मोजां खामानियाव गोबाङानो बाहायबोनो रोङाखै। गोबाङानो दिनै बे ससियेल मिडिया फेसबुकफोरखौ गाज्रि खामानियावसो मावबोगासिनो दङ। माब्लाबा सोरनिबा गाज्रि रायलायनायनि रेकर्ड नङाब्ला माब्लाबा सोरनिबा निकेट फट' दिनै बेफोरबायदि मानो आपल'ड खालामबोगासिनो दङ। नङाब्ला सोरनिबा बेबायदिनो हमजानायनि नङाब्ला सोरनिबा बेबायदिनो माबा माबि जानायनि जोंनि बर' हारियाव मानो बेफोरबायदि भिडिअफोरखौहाय ससियेल मिडियायाव आपल'ड खालामनानैहाय नुजाहोयो। दिनै जोंनि बे जोंथ' नों आपल'ड खालामग्रा नों गावखौनो गाव खुसि मोननो हागौ। नों गावखौनो गाव जोबोद गिदिर खामानि मावदों, आं जोबोद गिदिर खामानि मावनो हाबाय, नोंथाङा बेबायदि साननो हागौ। नाथाय जोंनि बर' हारिनि बर' समाजनि बेफोरबायदि गाज्रि आखुथायखौ नुयोब्ला बैसोर माखासे जोंनि बड'लेण्डआवनो थानाय गुबुन हारिफोरा दिनै मिनियो, दिनै जोंखौ मिनियो। जोङो मिन्थिबोयो दिनै जोंनि माखासे एरियाफोरावनो जोंनि साइडआवहाय जोंनि गामि खाथि खालायाव जानाय दिनै गुबुन जाथिफोरानो दिनै सायावल' जों बर' मानसिजोंहाय मोजां मिलायो, नाथाय बिसोरनि गोसो सिङाव माब्लाबाबो जों जेरै बर' मानसिफोरा क्लियार गोसोयै सानो, नाथाय बिसोरो माब्लाबाबो बेबायदि साना। जोंनि सिगाङाव दान्दिसेयावनो मोजां बाथ्रा रायज्लायगोन, नाथाय नों बर' मानसिया दसे आनज्रायनानै जाय खारलाङोब्लानो गावजों गाव दिनै जोंनि बर' हारिखौहाय जोंनि बर' हारिनि आखल आखुथायखौ बेसेबां बखियो, बेसेबां बदनाम खालामो। साननानै नाय लोगोफोर, बिजिरनानै नाय नोंथांमोनाबो। नुवा नङा नुबोबाय, मोनथिया नङा मोनथिबोगासिनो दङ। जाया नङा जाबोगासिनो दङ जोंनि बर' समाजाव बेबायदि गाज्रि आखल आखुथाय बेरखांबोनाया ससियेल मिडिया आरो फेसबुकफोरावहाय सानथ्र'हायै गाज्रि बर'नि आखुथाया बेरखांबोगासिनो दङ। नाथाय बेफोरखौहाय गाव गावनि आब्रुथिखौहाय गाव गावनि समाजखौहाय समाजनि मान सनमानखौ लाखिनो थाखाय दिनै नों आं दिनैनि माखासे गोरों गोरा मानसिफोरानो बेफोरबायदिखौहाय ससियेल मिडिया नङाब्ला फेसबुकफोरावहाय आपल'ड खालामनानै होनो नाङा, नङाब्ला इउटुबफोरावहाय बेबायदिनो आपल'ड खालामना होनो नाङा। गुबुन मोजां खामानिखौ लानानै गुबुन खामानिनि सोमोन्दै नोंथांमोना भिडिअ बानायनानै हगार। मानो बेबायदि गुबुननि फट'खौ गाज्रि इडिट खालामनाय नङाब्ला गाज्रि इडिट खालामनानैहाय गुबुनखौ बदनाम खालामनाय, गुबुननि गाज्रि मुं सुनाय बेफोरबायदि खामानिखौ मानो मावो? मानि थाखाय? जुदि नों बेफोरबायदि गुबुननि फट'फोरखौहाय इडिट खालामनानै नोंथाङा मोजां मोनबाय, नोंथाङा खुसि मोनबाय, स' नोंथांनि न'खरावहाय नोंनि बिमा नङाब्ला नोंनि बिनानावफोरखौहाय बिब'फोरखौहाय बेबायदि इडिट खालामनानै जुदि गुबुना हगारोब्ला नोंनि गोसोआवबो नोंथाङा माबायदि मोनगोन? नोंथांनि न'खरनि सोरबा सासे मानसिखौहाय गुबुनाबो बेबायदि गाज्रि फट' होनानैहाय नोंनि पेजखौहाय जेन'बा बेबायदि इडिट खालामनानै एगारना होयोब्ला ससियेल मिडियाफोरावहाय, अब्ला नोंथाङा बेफोरबायदि खामानिखौ नुफिनोब्ला नोङो मा सानगोन? बिनि सायाव नोंथाङा मा बुंगोन? साननानै नाय। गावबा गावनि मेलेमखौबो बाहाय। दिनै रोङा नङा रोंबोगासिनो दङ जोंनि बर' हारियावबो गोबां गोरों ओंखारबोगासिनो दङ। दिनै मानि थाखाय बेबायदि खामानिखौ मावबोयो? मानि थाखाय मावो बेबायदि खामानिखौहाय? जोबोद दुखुनांथाव। जोंनि बे बर' समाजनि बेफोरबायदि गाज्रि आखल आखुफोरखौ नुयोब्ला बैसोर माखासे असमिया राजबंसि बेफोरबायदि गुबुन जाथिफोरा दिनै जोंनि बर' हारिनि समाजनि आखुथायफोरखौ नुनानै मिनियो। दिनै बर' हारिनि आखल आखुफोरखौ नुनानै मिनियो। माब्लाबाबो जोंनि दुखुआव बिसोरो दुखु जाफाया। जाय बिथाङा बेफोरबायदि फट'खौ गाज्रि इडिट खालामनानैहाय गाज्रि मुं सुदों, नोंथाङा अन्नानै बेफोरबायदि फट'खौहाय माब्लाबाबो गाज्रि गुबुननि फट'फोरखौ इडिट खालामनानैहाय दाहगार, आपल'ड दाखालाम, गुबुननि मुं दासु माब्लाबाबो। जेनेबा नोंथाङा बेबायदि खामानिखौ मावबोबाय, नोंथांमोना उन सिगां जेबो साननाय फैयासै, स' नोंथांखौ माब्लाबानि समावहाय बेफोरबायदि खामानिनि दारै नोंथांखौ सोरबा सासे एफआइआर होयोब्ला नोंथ' डाइरेक्टलि जेल जाखागोन आरो दिनै नोंथांमोना माखासे डिटेल्सखौहाय
गोबाङानो नाया जोंनि बर' हारिया ससियेल मिडियाफोरावहाय फेसबुक वाट्सएपफोरावहाय दिनै माबायदि गाज्रि खामानि मावोब्ला नोंथांनि सायाव माबायदि साजा दङ एबा माबायदि साजा मोननांगौनि आयेननि दारै नोंहा माबायदि साजा मोननांगौ बेफोरबायदिखौ लिरनाय दंजोबसै। नोंथांमोना नायो ना नाया? स' दिनै लोगोफोर जोंनि बेफोरबायदि माखासे गाज्रि खामानिफोरखौहाय नागारनानै जोंनि बर' हारिनि मोजां खामानिखौ मावनो नोंथांमोना आवगायबो। नङाब्ला नोंथाङा नोंथांनि सायाव मा रोंगौथि दङ बेखौ समाजावहाय ससियेल मिडियाफोरावहाय नोंथाङा दिन्थि, भिडिअ खालामनानै नोंथाङा दिन्थि। आंनि बुंनायनि सायाव माबायदि मोनदांदों नोंथांमोना अननानै सावरायहर, गाहायनि कमेन्टआवहाय खोन्थाहर। स' बिदिब्ला दिनैनि भिडिअ एसेनोसै, गोजोन्थों।